खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। खारिजा बिजनि लाबदांगुरियाव एल्ट'जों लोगोसे आइजो मोसौ सिखाव हमजादों। सालबारि पुलिस खुंथाया सिल खालामदों आयेन बेरेखा अन्थाइ क्रेसार। मुंख्लं सुजित नार्जारीनि मुंख्लं जानाय जायगा सिलपुराव BKWSA मुंख्लं खाम्फा लुगोन। सिमेन्सापुरियाव बड'फा गेजेरथियारि जोलुर बादायलायनायाव जनाय दख'रा FCआ 4-2 गलजों देरहासारदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। थांनाय माखासे साननिफ्रायनो बाक्सानि लाबदांगुरि आउटपस्टनि ओनसोलाव दैनि मटर, बोरमा, मोसौ बायदि गोमाबोगासिनो दङमोनब्लाबो पुलिसआ सिखावनि थं नागिरनानै दिहुननो हायाखैमोन। थांनाय मोनायाव बाक्सानि लाबदांगुरि आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय लाबदांगुरि गामिया अन डिउटियाव थानाय पुलिसआ सासे आइजो सिखावखौ एरेस्ट खालामनो हायो। बे आइजोजों लोगोसे पुलिसआ गंसे एल्ट' गारिबो हमनो हायो। हमनाय गारिनि नम्बरा AA01F83135। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिखावनि हान्जायाव गासै 3 सुबुं दङमोनब्लाबो 2 सिखावआ खारग'लांनो हायो। आइजो सिखावखौ पुलिसआ एल्ट' गारिजों लोगोसे एरेस्ट खालामनो हायो आरो बे समाव लाबदांगुरि पुलिसआ एरेस्ट खालामनाय आइजोखौ गोबां मिथिनो थाखाय सोंलु खालामगासिनो दङ। आइजो सिखावखौ एरेस्ट खालामजानायनि खौराङा ओनसोलाव गोसारनाय लोगो लोगो आइजो सिखावखौ नायनो थाखाय सुबुंफोरा थानायाव फैयो। जायगानि रायजोफोरा सिखावनि हान्जाजों लोगोसे जायगानि गुबुन सोरबा सोमोन्दो दं नामा होननानै रायजोफोरा पुलिसखौ तदन्तनि थाखाय दाबि दैखाङो। बाक्सानि सालबारि महकुमा बेन्दोंआव बृहस्पतिबारखालि पुलिसआ बाला माफिया गेंनि 5 मुंदांखा सोद्रोमा नजरुल इस्लाम, शहीदुल इस्लाम, शाहानुर रहमान, रहिम आली तालुकदार, आलिपुल आहमेदखौ एरेस्ट खालामनानै सानबानि पुलिसनि जिम्मायाव लानायनि उनावनो सिंनि रहस्यफोरखौ फोरमायो। बे मुंदांखा बाला हान्जाजों लोगोसे गुबुन गोबां सुबुंफोरनि छत्रछायायाव आयेन बेरेखायै लांनाय लाबोलाय जागासिनो बेखि दैमानि बाला अन्थाइ। माखासे पुलिसआ हाग्रा बिफाननि सुबुंखौ मेनेज खालामनानै बोसोर नंखाय चालान बानायनानै लांलाय लाबोलाय खालामगासिनो दङमोन अन्थाइ बाला। जाथायजों सोमोन्दो थानाय आरो गोबां मुंदांखा माफिया सोमोन्दो दंनि सन्देहजों साननि मोनानि बाक्सा पुलिसनि नायबिजिरनाय सोलिदों। बे समाव गोबां रहस्य मिथिनो थाखाय 5 दायनिगिरिखौ गोख्रों तदन्त खालामनायजों लोगोसे माखासे खारखोमानानै थानाय माफियाखौ नागिरनानै नायबिजिरनायखौ लालांबाय थादों सालबारि पुलिसआ। बर'नि थामोनथा रैखाथिनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड सोमावसारनायाव बारसोमनाय दुलाराय बर'नि गेजेरावनो गिबिसिन मुंख्लं जानाय सुजित नार्जारीनि मुङाव मुंख्लं खाम्फा लुनो थाखाय बिथांखि लादों BKWSAनि गावखुंथाय गोहोआव थानाय सोरखारा। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय नाथकुसि सितलपुर गामियाव सुजित नार्जारीया 1987 मायथाइनि 12 जुनाव मेगन गोसा सुथुरनि आखायाव इनायै बुथारजादोंमोन। बिथांमोननि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमनायनि बेसेनावनो बर'आ दिनैसिम BSc, BTC आरो BTR गोरोबथा मोननो हादों। बेनिखायनो बर'नि सोमावसारनायनि बिथांमोनखौ अराय मान होनांगौ आरो गोसोखांनांगौ। बे थांखि आरो नोजोरखौ लानानैनो नलबारि जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनायाव BTCनि बायजोनि गावखुंथाय एबा BKWSAनि मासिगिरि आरो मावफुं सोद्रोमा बिथांमोना नायगिदिंहैदों आरो सितलपुर गामिनि रायजोफोरजों सावरायो आरो मुंख्लं सुजित नार्जारीनि मुङाव दोननाय हादरारि राजा लामा जिंनि लामायाव गेट बानायनाय आरो मुंख्लं खाम्फा लुनायनि अनगायैबो पार्क बानायनाय बिथांखिनि सोमोन्दै गामिनि सुबुंनो मिथिहोनाय जादों होननानै BKWSAनि मासिगिरि अनिल बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। बड'फा गेजेरथियारि मावथांखिखौ बिथा खालामनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव थांनाय बोसोरनि बायदियै दख'रानि गेजेराव देग्लायबो 2-13 बोसोर बैसोनि सिङाव जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ SB बड' गोजौसिन गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथाराव 2 आरो 3 साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाया जोबनानै थांबाय। हाबाफारियावनो जोबथा जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारिया।
बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी। लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्मजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ बुंथिगिरि तरायना बिबारी बर', मिसिं अट'नमास काउन्सिलनि इएम मलेन्द्र नार्जारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारी, धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि गाहाय नेहाथारि भारती हाज'वारी, एसबि बड' गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सनेश्वर बसुमतारी, धेमाजि जिल्ला परिफ्रनि सोद्रोमा सुफारानी बसुमतारी, धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी, एसबि बड' गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', बिटिआर बायजोनि बारग' एनडिएफबि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारी आरो बे हाबाफारियावनो गोबां माहारियारि आफादफोरा बाहागो लानायखौ नुनो मोनो। बे जोबथा गेलेनाय बादायलायनायाव सिलाबोथार दख'रा एफसिआ 2 गल आरो जनाय दख'रा एफसि 4 गल फारागथियाव जनाय दख'रा एफसिआ देरहासारो। मख'जाथावदि बे फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव साबसिन गेलेगिरि महरै बान्थाखौ मोननो हायो जनाय दख'रा एफसिनि कनक स्वर्गियारिया। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।